एसे मोनलोंगोन नामा होननानैहाय। ओइ, सोर नोंलाय जाबाय आरोखि बे जौ फाग्लाया ओरै होलांहो। हेलौ रायजोफोर, नै दिनै दखानावहाय गाइखेर सेरसे फानहैनो नागिरदों आं। ओमफ्राय बिनिनो मोनसे सल' बाथा आं गोसोआव फैदों, बेखौ खोन्थालांनायसै आङो नोंथांमोननोहाय। माने सल' बाथाया ओरैबायदि रायजोफोर, गाज्रि मोननो नाङा, बेयावहाय भगबाननि नाम लानांगौ जायो नालाय, बेनिखायनो रायजो राजा बयनिसिमबो निमाहा बिनाय थाग्रोबाय। बियो मोनसे सल' बाथासो दा, सोरबाया नंगौबो सानगोन, सोरबा नङायाबो सानगोन। गाइखेर भार्सेस जौ, मोननैनि गेजेराव बादायलायनाय सल' बाथा। अब्ला रायजोफ्रा खोनासंदो, आं दा गाइखेर सेरसे फाननो थांगासिनो दङ। दा सल' बाथाखौ सुरु खालामनोसै। गाइखेरखौ जोङो मानो न' न' थांनानै फानहैनांगौ जायो? जोङो जौखौ मानो न' न' थांनानै फाननाङा? दा बियो ओरैबायदि जाहैदों बायनि जाहोना, गोदोनि दिनावहाय भगबाना बे प्रिथिबियाव फैदोंमोन जाहैबाय। बे प्रिथिबियावहाय मानसि महरै फैनायावहाय सासे गाइखेर ग्वाल लोगो मोनदोंमोन लामायाव। बे गाइखेर ग्वालनियावहाय भगबाना गाइखेर बिदोंमोन लोंनोहाय। ओमफ्राय बेयो गाइखेर बिनायनि बदल गाइखेर ग्वाला बिनियाव फैसा बिबाय आरो, बेखौथ' भगबान होननानै सिनायाखिसै नालाय, फैसा बिबाय आरो गाइखेर लोंनायनि बदल फैसा। भगबानावथ' फैसा थाया। दा फैसा होनो हायिनि बियो गाइखेरखौ मोनलोङाखिसै। भगबाना गाइखेर ग्वालनिफ्राय दानिया आनज्रायलांबाय। आनज्रायलांनानै लामाया ससे गोजान थांनानैहाय माने सासे ओरैबायदि जौ फाग्ला लोगो मोनहैबाय, बथल लानानै ओरैबायदि गांलाब गांथां ओइ होनलायगासिनो आरोखि लामायावहाय इयो। दाना बेखौ लोगो मोनहैबाय, आखाइयाव बथल दिन्दां दिन्दां लानानै अगार। माने भगबाना सोंहैबाय आरो, एसे मोनलोंगोन नामा होननानैहाय। ओइ, सोर नोंलाय जाबाय आरोखि बे जौ फाग्लाया ओरै होलांहोथां। ए, बेखौ होनदां, एसे मोनलोंगोन नामा बिबाय आरोखि। नै जौ फाग्लाया, ओइ लों लों, बेसेबां लोङो लों। बेखौ लोंबाय आरो लोंनानै जौ फाग्लाया आरो लोंबावनो जालायथारबाय आरोखि बियो जौ फाग्लाया बेखौहाय भगबानखौ। दाने ओइ दिननिफ्राय गाइखेरखौहाय माने भगबाना साव होबाय जाहैदों, गाइखेरखौ न' न' थांबायनानै फानहैनांगोन होननानैहाय। ओमफ्राय जौआसो भगबाननि बोर मोनबाय जाहैदों। माने बियो जौ फाग्लाया बिनायाव लुसोमनानै होबाय नालाय, दानिया जौआखौहाय रावबो न' न' थांनानै फाननाङा, लोंग्राया गावनो थांनानै न'आव लायगोन। नाथाय गाइखेरखौ न' न' थांनानै फाननाङैनि साव होबाय जाहैदों। बेबायदि आरो सल'बाथाया। एकदमबारे सानसे जौ दखाना बन्द' जायोब्ला गैयालाबो 1 किल'मिटार 2 किल'मिटार लाइन थानानैब्लाबो जौखौ बायगोन, गाइखेरखौ बायगोन नामा? बाया दा रावबो। गाज्रि मोननो नाङा, बेयो मोनसे सल'सो, माने ओरैनो लामा थाबायनायफ्राव लामा एरनायनि सल'बाथा दिनै खोन्थाबाय आङो नोंथांमोनहाय। सोरबाया गाज्रिबो मोननो हागौ। दा बेखिनियानोसै रायजो राजाफोर। सल'बाथाया मोजां मोन्दोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो, ओमफ्राय शेयार खालामनानै बयनोबो मिथिहोदो। गाइखेर सेरसे फानहैनो लादों आं नै। एसेनोसै, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो।